रिसिमामोन बिदिनो थामोन बोरै माबाया बिन्जिना सिख्लाफोरा गासिबो खालि फट' खेबजानायल' सिख्लाफोरा गासिनो दङ Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जागोन मानो होनब्ला आङो दिनै दतमा UN ब्रह्म कलेजनि सरस्वती फुजा दंफैयो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो इन्जय खालामदो बिराद सिख्लाफोर बिराद सेंग्राफोर फैदों नोंथांमोना नायलांबाय थादो सिङाव हाबनानै देखायलांबाय थानोसै दा आंजों लोगोसे दङ दनु ब्रादार दा जों सानैजों हाबलांसै सिङावहाय लोगोफोर जों सौफैबाय सिङावहाय माबायदि साजादों बरिया साजादों नै डेक'रेसन हाबानि बायदि फुरा फट' लानाय सिख्लाफ्रा फुरा नै सासे ब्लगार रुजुरुमु आच्छा नै बिथाङा ब्लग लानायाव बेस्थ' दा नायलांबाय था नोंथांमोना बिराद साजायदों माने साजायदों सिख्लाफ्रा खालि फट' आरो नै सिख्लाफोर दं ओरै बिराद मोजां साजायदों नायफालांबाय था नोंथांमोन लोगोफोर माने आंनि हाबा बायदिसो मोनलायलांबाय नंगौथ' सिख्लाफ्रा फुरा फट' लानाय जोंहा दासो हाबदों ओरैथिं नै आंनि पार्टनारफोर दङ ओइ हायना बिनानावखौ लोगो मोनबाय बिरखां मा होनदोंमोनलाय बेयाव दंनाय माने गासिबो आंनि जोब ओइ बिरखांनि हिनजाव गोजाजोबनो बिसोर गासिबो बिरखांनि हिनजाव माबा हाबासो नामा बिराद दे दनु जोंहाबो फट' लानोसै बेफोर नै सिख्लाफ्रा आंनि मबाइलजों फट' खेबजानानै बुंहोजोबसिगोन बेबो खेबजानोनो हायनायाबो खेबजाखांबाय नैबेनि पार्टनार रायजोफोर खालि सिख्लाफोर सासे लाना थांनांसिगोन सासे लाना थांनांसिगोन ना आइ बिमा सरस्वतीनावहाय बोर बिना लांनांसिगोन ओमफ्राय ओरै आवाथि सावगासिनो दङ लोगोफोर आं आवाथि सावनाय खाथियाव देखायनोसै मानि ब्लग खालामबाय थाजाया लासिं सिं जायो मास्टारफोर दंना हायना आंखौबो सारदो बिरखां लोगोफोर जोंहा दा आवाथि सावसिगोन रेडि जाबाय अर लगायबाय लोगोफोर जोंहा सावगासिनो दङ आवाथि सावगासिनो दङ गेजेरजों मानसि जिउ आरो जिब जुनार दंफां लाइफां गासैखौबो खांगासिनो दङ नोंनि खांनायनि गेजेरजों जोङो दिनै श्री श्री आइ बिमा दा जोंहा नै माने गाइखेर गिहि लुगासिनो दङ ओमफ्राय दासो थिख्रिजों लोगो मोनदों दा नै माखासे सिख्लाफ्रा नै खालि फट' खेबजानोल' फैदों खोमा खालि फट'खौल' खेबजागासिनो दङ आवाथि सावनायाव फैगासिनो आरो एगाला मा बोर बिखो बुंनो हाला बियाखै ओरैनो जोंना सेंग्राफ्रा मा रायलायदोंथाय दा जोबहांनि लामायावहाय बिनिफ्राय जोंहा नै टेक्रेबल'आ माने सिदा आराम थागासिनो दङ दिनै फार्स्ट टाइम माने गोबावजोंसो लोगो मोननाय जाहैबाय आं गासिबो बिजोब्बाय मोनसेल' जिनिस बियाखै आङो बेनो जाबाय हिनजाव गोसथोनायखौ बियाखै आङो नाङा बेखौ जिखुनु जाया बाद हो उनावहाय बे
बिराद गुवार बुहुम बिखायावहाय हिनजाव सासेल' थायो नामा मेरला दे जाबाय दा मोजां रायलायनोसै दे नोंथांमोना नायलांबाय था दाबो जोबाखै भिडिअ'आ लोगोफोर बै बिल्डिं गोजौआवहाय ख्रि ख्रि बिबार थायगासिनो बिबार बारगासिनो दङ माने बिसोरो आवाथिसाव फैयाखै बिसोर ओरैनो थानाय जाबाय खिबाजों रिल्स बानायनो फैदों औ गोदान गोदान ड्रेस गाननानै बर' माने न'आव फुजा होबोखांबाय खोमा दा खोन्थाफोर फुजा फैया बिसोर जिखुनु जादोंला माने गाननाय जोमनाया मोजांबाबो माने गोसोआ थिग मोजां जानांगौ आरो ना औ गासिबो मिलायनांगौ दा जोंहा लोगोफोर फोथा थुनाय सम जाबाय जोबसै फोथा थुखांनानै फुरिरा नायना लादो लोगोफोर फोथा थुबाय सिख्लाफ्रा नै लोगोफोर सिख्लाफ्रा नायनानै लादो सना जुलि लोगोफोर जोंहाबो दा माबा आउटसाव खांबाय नालाय बेनिफ्राय फोथा थुजानोसै बेनिफ्राय आराम लाइन थागासिनो दं लाइना जोंना दाबो फैयाखै औ नै सिख्लाफ्रा थुजाग्रोथोंसै फुरिरा नै जोंना नायना लादो लोगोफोर जों दा फोथा थुजाखांबाय लोगोफोर दा जोब्बाय जोंनि कलेजनि ओरै गेट साजायनायखौ नोंथांमोना नुवाखैबा ओरै खोन्थालांसिगोन आदाया नोंथांमोना नायलांदो ओरै खोन्थालांदो आं देखायखांबायमोन देखायखांनाया खिन्थु आजां गाजां मानसि जाबायना आवाथि सावखांनाय लोगो लोगो सिख्लाफोरखौ नायनो हागोन फसायदोंबो खुगायाव खोथा हरखादों फै बुरा सिख्लाफ्रा फटकसो लाना फैखादों जाहैबाय दहायनिफ्राय बांसिन नै हारसा सिख्लाफ्रा बुंनांला हारसा सिख्ला रिसिमामोन बिदिन्थामोन बोरै माबाया बिन्जिना सिख्लाफोरा गासिबो खालि फट' खेबजानायल' सिख्लाफ्रा गासिबो माबायदि सिख्लाफोर नायनो कबिता फट' खेबजाबाय खेबजादोंमोन औ ओमफ्राय मोजां रिल्स माबाखौनो भिडिअखौनो बानायना होआ आं मा खालामनांगौ रिल्स बानायदों रिल्स बानायाखै भिडिअसो बानायग्रोदोंमोन र' आं दा खेबगोन दे जागोन दे दा औ आं एसे देखायबावनि ओरै बिराद बरिया साजायदों आंनि हाबा बायदिसो मोनलायलांबाय आं ओरै सिख्लाफ्रा फट' खेबजादों निर्जय आंनि हाबा बायदिसो मोनबायलै मोजां बा नोरैथिं नै फट' खेबजानाया गासिबो फट' खेबजानाया नायहरगोर लोगोफोर जोंना नै कबिताया फट' खेबजानो नागिरदों खेबनोसै आं आंनि मबाइलजों खेबजानो लुबैदों ने दा लोगोफोर प्रसादा रेडि जाबाय मामोनला गरसुरिसोमोन ना नोंना गरसुरि हायखावगासिनो दं दे आब'मोन जोंनो हरग्रोदो साखिनायनाय गैया दा माने जोंहा लान्च पेकेट जानोसै नै लान्च पेकेटाव मा दं नै माबा मा होनोमोनलाय खाथा निमखि ओमफ्राय मिस्टि बेनिफ्राय गणेश लारु जानोसै बेनो बरिया साजायदों ओइ थेख्रे ब्र माबायदि मोनदों हा माबायदि साजायनायखौ माबायदि मोनदों बरिया ओमफ्राय दुनुआ ब्र'आ मोनदों साजायनाया हिट औ बिदि साजायनांगौ दा लोगोफोर आं मानि थाखाय आर'नाइ गस्ला गानबोदों होनबा जोंना सिख्लाफ्रा बिराद दामि दख'ना बायदिसिना गानोना फोरा बुंनो हायोबा जों गामसासो गानबावनांगौ ना जिखि जाया फुजा बा मेला बा माबा जाया मानो जोंबोथ' जोंहा नै गामसा दङ आर'नाइ गस्ला दं ओमफ्राय आर'नाइ गोदोनायाव लाग्रा दं दामि गाननो हायो मिथिबायना लोगोफोर दा सिख्लाफ्राबो बिराद दामि दख'ना गानना फैदों बेनिखायनो आंबो नै माबायाव गलाघाटआवहाय 2500 बायनानै लाबोनाय बेखौ गानना फैबाय लोगोफोर गोजौनिफ्राय माबायदि नुयो भिउखौ आं नोंथांमोननो देखायनोसै बेनो जाहैबाय दतमा इउएन ब्रह्म कलेज नोंथांमोना ओइ लकेल दा मिथिखायो ओमफ्राय बेवहायनो आउटसावदोंमोन जाहैबाय लोगोफोर सिख्लाफ्रा खालि फटक लानोल' फैखायो जाहैबाय बुंनांला दोनो ब्र' आयौ मोनथाम मोनबाय नोङो जासि जानानै लाबोबाय दे सिख्लाफ्रा नै दासिमबो फट' खेबजागासिनो दङ दाबो थाङा
बिनिफ्राय दा लोगोफोर भिडिअखौ फोजोबसै बेखिनियावनो नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो बिनिफ्राय गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना गालांदो बिनिफ्राय आंना बयजोंबो इन्टारेस्ट खालामो सेंग्रा सिख्ला बयजोंबो मिलायनानै थानांगौ आंनो रायदावगोरो आंनो खेलायगोरो बेबायदिबासो बयजोंबो इन्टारेस्ट खालामनो हायो दा मजा जाबाय दिनैनि सरस्वती फुजाया दा बेखिनियाव फोजोबसै मिथिबाय लोगोफोर दा थेंक इउ फर वाचिं बाय बाय थेख्रे बाय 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 खालमासि फैबावदो टाटा